everyone, welcome to my Madamni mix channel. Lwgwpwr tamko angni Madamni mix channel of pin खेबसे बर फिननाय थालायबाय. So Lwgwpwr नै आङो दा थांनो ओंखारदों माने जोंखौ मोसानो फैग्रा फोरोंफैग्रा मास्टारनि न'आव माने बिथांनि फिसाजोनि बार्थडे दं आरोना गाबोन ओंखायनो जोंखौ दिनैनो लेंहरखाबाय माने जों बिनि बिनानावजों आरो आंजों थांगोन आरो माने बे हाबाया एक्चुअली जोंनि गामिनि खामोन ओमफ्राय मानिपुराव हाबा जाहैदों आरो ओमफ्राय जों दा मानिपुराव थांनो ओंखारबाय स' नोंथांमोननोबो शेयार खालामसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्टखौथ' खालामथार लोगोफोर होमबा लोगोफोर बिनि बिनानाव फैगासिनो आंखौ लांफैनो ओमफ्राय आं दा लामायाव ओंखारनो थांसै आरो होमबा लोगोफोर थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो मानिपुरसिम बार्थडेआथ' गाबोनसो ओमफ्राय दिनै जों थांग्रोनोसै आरो बिजनियाव स्कुटियाव थाव सोबाय दङ बिनि उनाव थांनोसै आरो 1 hour later मानिपुर टाउन मोनफैबाय फाइनालि मानिपुर भिलेज गामि मोनफैबाय आरोना मानिपुराव बिराद ना मोनो नुवाखै दैया लकेसन न' सहैबायमोन ओमफ्राय नै मानिपुर टाउनाव फुजा खरस लांफैबाय जों दा बाजार खरस खालामबाय थानि मालभोग ना आरो इटु ओइ इदिखौसो होयो खोमाथ' खामफाना इदिखौसो होआ दा आरो फाननाय एखरा नै जों मानिपुर बाजारनिफ्राय पास्ता लाबोदोंमोन बेखौ दा एवनो नागिरदों प्रेमकाया ओइ नै जोंना बार्थडे गाला गाबोननिया माबा जागासिनो पास्ता दे माबा होनदोंमोन होनदो नोंसोर सामफ्रामबो भिडिअ खालामो दे होनदो फायगासिनो नाया होनला बेना बार्थडेया गाबोन जागोन आरोना दिनै न'फा ओमफ्राय जों एडभान्स बेनो पास्ताया बेना बे बुरजासिन लादों जों एसेल' ओरैनो नङाथे साननाय गानखाजोब्बाय ओमफ्राय बिसिनायाव मा खालामो नै बार्थडेनि साजायखाबाय हान्सिकाबालाय बेलेसोर होनो दे जों जाबाय थानोसै ने हान्सिका नै जोंना बार्थडेनि डेक'रेसना मोनायावनो साजायखाबाय आरो बार्थडेया गाबोन नालाय ओंखायनो माबायदि नुदों लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम हेपि बार्थडे बेलुन साजायनायखौ माबायदि नुदों the next day फाइनालि नै बार्थडे केकआ 5 years कमप्लिट बार्थडे केकआ मासि बरिया देन्जार साइज आरो मोनसे दंबावो नै केकआ नैहाय मोनसे दंबावो आरो हान्सिका ब्लेकजों लिरनाङामोनलै मोजां नुदो थेवबो डेक'रेसनानो जोंना बार्थडेनिया केक हानो स्टार्ट खालामबाय हान्सिका हाय होनदो संदो दे जोब्बायबो इसोरखौ आखाइ हमनो
Kamera full saja. Pure. Madamni boleh deh. Ada Madamni satunya. Nang nang lah deh. Jangan deh nang lah deh. Aksi sih. Ini bawa. Kan sekarang apa mana kira? Nih, tika. Beri jagan dah. Madamni boleh deh. Jwgkwo hak kang bay dah zana ini. Balik kali ni. Lwgwpwr decoration ko mabay ni dengan nan komen kalam. Mana local sih na? Next cara, aish. Ran sini. Zara mesti. Last lecture na. Kayak buah kena. Buah aku tuar tu. Oh iya lebih. Kayak kau nak dengar naling kau risiko nak tu. Cepu buah. Kayak kurus buah aku sudah ya. Buah. Mesti ni. Wow. Ni mah bukan bukan dia nak ya. Nimki. Bukan dia nama. Ni bukan dia. Bukan dia. Naik lagi bukan dia nak ya. Ini cium le. Dah lagi bagun mesti tu. Tip kau sadar hai bodoh. Siapa nama? Mana sana ada? Le, mana sana ada. Kau ni jam. Ada. Siang. Karab. Ada babang nak. Mesti nak lalu. Mana? Ibu. Ada nak apa kali kita. Tok, sila itu tok, punya sila itu tok. Kau kau kini, kau harus. Orang besar sana. Oh, sunu. Kau Sunu. Ini jasa kau yang pani baik. Kau siapa nama? Sini pula kan sini nak jengkak pula. Jengkak pula ni. Kita boleh. Tuan. Sini apa tu mana dia? Saya le, saya pun. Satu mana yang? Ni dia baik kan semua. Itu nomor mana dia? Mình thăm vào lại cái gì nữa?